खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो दाख्लै जि ट्रेडिं एप्सनि जि बागै नोंथांमोननो भिडिअ लाबोदोंमोन दे लोगोफोर बे जाबाय मोनसे ससियेल मिडिया एप्ससो लोगोफोर बियो माने फेक एप्स नङा आरो बे एप्सआव आं गोबाव सम जाबाय खामानि मावनाया लोगोफोर नोंथांमोनाबो बेवहाय थानानै माखासे आर्निंबो नोंथांमोना खालामनो हागोन आरो लोगोफोर नाथाय बेवहाय आर्निंआ नोंथांमोननिया ओरैनो जाया दे लोगोफोर बेवहाय नोंथांमोना बे आंनि जि लिंक होदोंना लोगोफोर बे लिंकआव थांनानै नोंथांमोना क्लिक खालामखांनायनि उनाव अपेन जायोब्लासो नोंथांमोनावबो बेफोरबायदि मोनसे लिंक अपेन जागोन लोगोफोर दा बे लिंक अपेन जायोब्लासो नोंथांमोना बे लिंकखौ गुबुन सासेनो हरोब्लासो नोंथांमोना बेवहाय रिफार खालामनाय लोगो लोगोसो नोंथांमोना बे 50 रां ब'नासखौ नोंथाङा मोनगोन आरो माखासे 80 रां जि फैसा बे फैसाखौ 85 80 नङा सरि 85 फैसाखौ गुबुन सासे जाय बिथांखौ इनभाइट खालामहरदोंमोन बिथाङा बे 85 रांखौ मोनगोन दे लोगोफोर आरो गोबाङानो बे एप्सनि सोमोन्दै फेक एप्स बायदिसिना एप्स बायदि नंखाय एप्सखौ मानो फोसावो होननानै गोबां कमेन्ट्स फैदों आरो लोगोफोर आंनि बे भिडिअआव लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बेनि सायावनो क्लियारिफिकेसन होनो होननानै आं दिनै बे भिडिअखौ लाबोफिननाय जाबावदों आरो लोगोफोर दा बे एप्सखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो गोबाङानो सोंहरबाय दं बेवहाय बोरै उइथड्र खालामो आदा दा उइथड्र खालामनायखौबो आं नोंथांमोननो फोरमायलांगोन आरो लोगोफोर दै दा नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांबानो जाबाय आरो बे एप्सआ बेसेबां सैथो एप्स मार नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर बे ससियेल मिडिया मोनसे प्लेटफर्मसो लोगोफोर बियो माने फैसा होनानै फैसा खामायनाय नङा लोगोफोर आरो सासे बेक्तिया सोंहरदों आंनाव बियो माने बेवहाय फैसा होआल'सिनो सोर फैसा होफिननो हागोन होननानै नाथाय बियो बेबायदि नङा जेरै गुगोल पेखौ नोंथांमोना बाहायखांनानै गुबुन सासेनो रिफार हरोब्ला नोंथांमोना बेवहाय 25 थाखा खरि ब'नास मोननाय बायदि नैबे एप्सआबो ससियेल मिडिया एप्सआबो नोंथांमोननो माने गुबुननो रिफार खालामहरब्लासो नोंथांमोना बेनिफ्राय 50 रुपिस रांखौ मोननो हायो दे लोगोफोर बेवहाय ओरैनो फैसा सोनानै फैसा मोननाय बेबायदि गुबुन गेमफोर बायदि नङा आरो लोगोफोर बेयो मोनसे ससियेल मिडिया प्लेटफर्मसो दानि आं लोगोफोर नोंथांमोननो आंनि जि नैबे प्रफाइल पिक्सारखौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय आरो लोगोफोर नैबेवहाय नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना बे आंनि प्रफाइल पिक्सार दा आं बेवहाय क्लिक खालामनोसै क्लिक खालामखांनायनि उनाव दानिया नोंथांमोना बोरै शेयार खालामो बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै दे लोगोसे नोंथांमोना बोरै ब'नासखौ मोनो गिबियावनो आं नोंथांमोननो उइथड्रखौ दिन्थिग्रोनोसै लोगोफोर आरो आं दाख्लैनो ट्रेनजेक्सनखौ आं नोंथांमोननो दिन्थिखाबाय नैबेयाव ट्रेनजेक्सन बेवहाय नोंथाङा बेसेबां इनभाइट खालामदों बेवहाय 50-50 नोंथांनि हाबनाय ट्रेनजेक्सनखौ देखायगोन आरो नोंथांनि उइथड्र खालामनाय बेलेन्सखौबो बेवहाय श' दिन्थिगोन दे लोगोफोर आरो बेवहाय डेट होगोन डेट खालि नोंथाङा 100% बिनि फैसाखौ मोनगोन खि मोनगोन आरो आं माने बेनिफ्राय गोबां फैसा उइथड्र खालामबाय आरो बेखौथ' नोंथांमोना आं प्रुफखौ दिन्थिखादों दाख्लैनि जि भिडिअआव मेसेज बक्सआवबो थांलायनानै बे आइसिसि बेंकनिफ्राय फैनाय जि मेसेज बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिदों बेवहाय 25-30 हाजारनि बारा आं फैसा आर्निं खालामबाय आरो लोगोफोर नोंथांमोना नंखाय सानदोंब्ला आंनि सिगांनि भिडिअखौ नायबानो जाबाय मेसेज बक्सआव थांनानै नोंथांमोननो बेखौ दिन्थिदों दा नोंथांमोना उइथड्र खालामनो होनबा नै बेवहाय उइथड्र दंना उइथड्र मानि बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो बेवहाय क्लिक खालामनोसै क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि बेंक डिटेल्सआ श' जागोन आरो दानिया गोजौआव नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारखौ होदो गाहायाव आइएफएससि क'डखौ होदो बेनिफ्राय नोंथांनि नामखौ बेवहाय लिरनानै होदो नै बेवहाय आरो नोंथांनि मा बेंक नेमखौ होदो दे लोगोफोर बेयाव बेंक नेमखौ नोंथांमोना स्टेट बेंकआव दंबा SBI होबा जानाय नङा दे लोगोफोर बेवहाय स्टेट बेंक अफ इन्डिया लिरथारनांगोन लोगोफोर अब्लासो नोंथांनिया एक्सेप्ट जागोन दे लोगोफोर नङाबा नोंथांनिया रिजेक्ट जागोन आरो लोगोफोर बेनि उनाव नै बेवहाय नोंथांनि ब्रान्च नामखौ होदो बेवहाय नोंथाङा बबे ब्रान्चनि बे ब्रान्चनि नामखौ बेवहाय होनानै होबानो जाबाय लोगोफोर बेबायदि होखांनानै गाहायाव उइथड्र दंना उइथड्र अपसन सरि नै बेवहाय उइथड्र अपसन दंना बे उइथड्र अपसनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होब्लानो उइथड्रआ नोंथांनियाव जाहैगोन आरो एकाउन्टआव उइथड्र जानायाव नोंथांनियाव बेयाव 10 बिजनेस डेज बेबायदि देखायगोन लोगोफोर देखायनायनि उनाव नोंथांनो डेट होगोन बै डेट खालि किसुमाना सिगां हाबो आरो किसुमाननिया डेट खालिसो हाबो दे लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायनानै होखाबाय लोगोफोर दानिया उइथड्रखौ नोंथांमोना मिथिबाय बेनि उनाव बेक थांसै दै लोगोफोर आं बेक थांनोसै बेक थांखांनायनि उनाव नोंथांमोना बेनिफ्राय बोरै रिफार खालामहरो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो आरो लोगोफोर दानिया नोंथांमोना गोजौनि आगदा खनायाव दंना सेटिंस बे सेटिंसआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय क्लिक खालामनोसै क्लिक खालामखांनायनि उनाव नायदो लोगोफोर बेवहाय नोंथांमोना शेयार रिफारेल बेवहाय दंना बे शेयार रिफारेलाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनिया मा जागोन नैबेयावहाय कपि दंना मोनसे मोननै बक्स फिसा गुफुर मोनसे आरो गोसोम मोनसे नुगोन बेवहाय नोंथाङा क्लिक खालामबानो नै आं बेवहाय क्लिक खालामनाय लोगोफोर बेवहाय क्लिक खालामबानो कपि जागोन आरो
आंनिया बेयो कपि जाबाय दे लोगोफोर नै आंनि रेफारेल नाम्बारा बेयाव थाबाय कपि ओंखारबाय नै लोगोफोर दानिया नोंथांमोना गोसो बायदि लोगोफोरनो वाट्सएपआव बेखौ नोंथांनि जे फ्रेन्ड्सफोर दङ बिथांमोननो बे लिंकखौ हरनो हागोन आरो बिथांमोना बे लिंकआव क्लिक खालामबानो नोंथाङा नैबे 50 रां फैसाखौ नोंथाङा मोनगोन आरो जाय अपेन खालामदों बे एप्सखौ बियो 85 रांसोखौ मोननो हागोन दे लोगोफोर आरो बेनि गेजेरावबो आं नोंथांमोननो फोरमायखानि बेवहाय 100 रुपिस जाब्लासो नोंथांमोना बेखौ उइद्र' खालामनो हायो 100 रुपिसनि सिङाव नोंथांमोना उइद्र' खालामनो हाया 100 रुपिसनि उनाव बेसेबां हाजार फैसायानो जा नोंथांमोना बेवहाय उइद्र' खालामजोबनो हागोन आरो लोगोफोर नाथाय 100नि डाउनावसो नोंथांमोना बेखौ उइद्र' खालामनो हाया गोबाङानो भिडिअखौ मोजां नायालासिनो गोबां कमेन्ट्सबो खालामहरदों आरो बेजों लोगोसेनो गावनि रियेल भिडिअ नङा मालायनि फेक भिडिअ बायदिसिना बुंदों नाथाय बेफोरबायदि जेबो नङा लोगोफोर बे आंनिनो रियेल भिडिअ बानायनाय बेखिनिखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायहरबाय लोगोफोर बेनि गेजेराव जुदि नोंथांमोना कमेन्ट बक्सआव मायबा मोनसे सोंनो गोसो दंबा बक्सआव थांनानै सोंहरफिननो हागोन आरो लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो भिडिअ फोरमायहरखाबाय दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों थेंक इउ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन